आंनि आइया बुंदों सानसे आंखौ बाबा नों देरनानै गिदिर मानसि जादो होननानै। नाथाय आइया दिनै हरखाब बे बुहुमनिफ्राय आंखौ नागारनानै थांबाय। निमाहा होदो आयै, आं नोंनि खोथाखौ लाखिनो हायाखिसै आरो नोंनि बोसोनखौबो आङो फालिनो हायाखिसै आयै। लोगोफोर, नोंथांमोना मिथिगौना गावनि असे बिमा गोमाजानायनि दिखारखौ? सोर मिथिनो, जाय गोमाजादों बेसो मिथिगौ। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि लोगोफोर, बै समा नोंथांनियावबो सानसे फैगोन। नोंथाङाबो सानसे बिखा खामा खामा दिखार नांहाब नांहाब गाबगोन। अब्लासो नोंथाङा बुजिगोन